Good morning लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर आं दिनै सनितपुरनिफ्राय उदालगुरियाव मोनफैबाय आरो मोनहैयाखै मोनहैसिगोन आरो ओमफ्राय आङो बेखौनो एसे दिन्थिलांनोसै आरो ओमफ्राय नोंसोरथ' थाम्बनेलाव नायनानैहा मिथिखाबाय आं मानो थाखाय फैदों उदालगुरियावहाय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दिनै एखेबारे उथिनायनिफ्रायनो अखा ओमफ्राय फायनायनिफ्रायनो अखा ओमफ्राय दसेल' गादोंमोन ओमफ्राय आरो अखा जाफिनबाय ओमफ्राय दायो नै ट्रेन फैदों नालाय बेनिखाय लाखिबाय आरो दा बेयाव गारिफोरखौ ट्रेनखौ मा बुंनोनो होआ जेबो नायलाय आंखौ मा जागोन दायो ट्रेन फैनो लागि सम जाबाय आरो ओमफ्राय बेरियारखौ माने डाउन खालामना दोनबाय नालाय ओमफ्राय जों बारग'नो हायासै ओमफ्राय दा ट्रेनखौनो फैनायखौ नेबाय थादों आरो दायो ट्रेन थांखांबासो जों उदालगुरि मोनहैसिगोन ओमफ्राय नालाय बेसेबां दुस्थु खालामो मैनाया नै जि दुस्थुखा ओमफ्राय बिसिनि स्कुल गैया नालाय मैना गिदिराबो फैफादों ओमफ्राय बिसिनि सार दायो आङो ट्रेन फैनायखौबो एसे भिडिअ लाबाय आरो नै बारबाय दायो ट्रेना ओमफ्राय ट्रेना बारखांनायनि उनावनो जोङो बारलांनो हासिगोन आरो नै जों दायो ससे फैनायनि उनाव अभार ब्रिजखौ मोनबाय नै दायो गोजौथिंहाय ट्रेना थांबाय ओमफ्राय गारिफोरा गाहायथिं थाङो आरो लोगोफोर नै जों सफैबाय नायलांफाबाय थादो दे बिदिब्ला दासो सफैदों आरो नै मैना उन्दैखौ बिफाखौ लानो होबाय आङो ओमफ्राय आङो जिफोरखौ जल्दि माने नायना लानोसै आरो नै दायो आङो जिफोरखौ सानदों आरो खैथा दङ बान्डोलावहा थिग दंना गैया चेक खालामबाय आङो ओमफ्राय माखासेखौ आङो दिहुनबाय थायासै आङो माने खुन्दो माने पेकिं खालामनो होखायो नालाय कानि मा बुंगोन बैसागोनि मा कालेक्सन फैदो खिथादो एसे गासिबो दङ ब्लाउज दख'ना जि नांगौ गासिबो दंखायो जागोन दे होमबालाय न नै दायो साराबो गांनैसो वेस्टकट गस्लाफोरखौ नायदों आरो बेखौनो एसे भिडिअ लाबाय आङो नै फिसाफोरनि दख'ना कालेक्सन ओमफ्राय नै आं दायो बेलेग दुकानफोरथिंबो एसे नायथिंदों आरो ओमफ्राय नै बेबायदि गारि लायै टम लायै बयबो लांनो फैयो आरो दुकाननि थाखाय जिफोरखौ नै आं दायो गुबुन मोनसे दुकानावहाय नायफैदों माने बेलेग दुकानाव बेलेग एसे बेलेग माने डिजाइनफोर थायो नालाय ओमफ्राय आं कालेक्सनफोरखौ बेयावबो नायदों आरो ओरैनो आंनि लानाया जाजोबखाबाय ओमफ्राय थेवबो आं माने गिदिंना नायथिंदों आरो नैबे आं दा हाबनाय दुकानावहाय रिटेलावसो फानो आरो ओमफ्राय बे दुकानावहाय दुकानिफोरनो माने जोंहा दुकान दङ नालाय ओमफ्राय जोंनो हलसेलाव होयो आरो ओमफ्राय हलसेलावबाथ' आरो बयबो मिथिखायोना गांसे गांनै बाला हलसेलाव मोना जोङो बुरजा लाग्राखाय आरो जों थांबाय थाग्राखाय दुकान दङ होननानै मिथिखायो नालाय आदायाबो ओमफ्राय बेनिखाय जोंनो हलसेलाव होयो आरो लोगोफोर नै बियो आंनि थाखाय लादों आरो जोंहा माने न'आवहा जलंगा गानो नालाय बेनिखाय आङो आंनि थाखाय लाबाय आरो बेखौ लोगोफोर आंनि दुकाननि मुङा रुबुका स्ट'र हाइवेआवनो नांफाखानाय थेलामारा तिनिआलियावहाय दङ डिस्ट्रिक्टआ सनितपुर आरो आं गोबां बैसागोनि गोदान कालेक्सन लाबाय मोनफैबाय आंनि दुकानावहाय फैनो हागोन जोंनि खाथि खालानि लोगोफोरा जोब्बायलै आंनिया जि एरि लानाया ओमफ्राय दायो थांनोसै आरो अखायानो गायासै नै जायगाफोरानो जि लेथ्राखा थेवबो फायनांबाय आरो माथो खालामनो न फायाबाबोथ' जाया नालाय ओमफ्राय दायो थांसै बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय